अखा जोबजोब बानायवालासो बायो ना अमा रुदो नै दाउआ मानै हमना दिखांनाय रावनोबो नङा हमब्रा मानैखौबो मानै दाउ लकेल बिदिनिफ्राय फिथा अमाया फोरानदबनाय नामा नादो मैथादो अमाखौ आलु देबावदो नामाथाय ओमफ्राय दाउआ सबायदो नै दानबाय नै दा आलासि फैहांदो बिखुनजोनाव आलासि नङा आरो नै अमा बिबुबाव बिखुनजोआ फिसाज्लाखौ आलासि जानो लिंहरदो फिसाज्ला गोदैखो बेखायनो खिथाब मावसोदो माखो भिडिअ कल हरनायसो र' बाबुनो भिडिअ कल हरनो दा संखांनानै जाहां जाबा आलासिफोर फैबा एसे खिथाहरसिगोन दाउखौ गायनांसिगोन माने सबाइदो दाउदो बिराद लकेल दाउदो सबाइदो गोथाव जाखायो आग्लानि स्टाइलसो दानबावदो दै जोंना मा होनो सोरबा बर'नि गेदेर गोलावफोरा होनलायोना वर्ल्डआव गिदिंनो सबाइदो दाउदो बायदि गोथावसिन ओंख्रिखौनो मोनजायाखैनो दुनिया गिदिं बेलेग ओंख्रि मोनजाबाबो सबाइदो दाउदो बायदि गोथाव ओंख्रि गैयानो जोङो दा सबाइदो दाउदो लायनोसै अमाखौ आलुजों संगोन ना आलुदो अमादो आलुदो भाजा ओमफ्राय नैबे नादो मैथा बोथोराबो बोरैबासो नै अखा हारे थेवबो आलासि लिंहरदो बेयावनो आलासिफोरनि सायावनो मोनजाबासिनो आरो दाउआ दानखांबाय बाबुनो मानो भिडिअ कल लिंहरदोंमोन दे कल हरदों बाबु